गिदिं गिदा फैफिनबाय फारसेथिं जोंनि मेलेमजिबि लिडारफोरा दैदेनगिरिफोरा होस्रिखाव बाथ्रा बुंदों समाजखौ फोसाबनो थाखाय दिनैनि लाइमोनफोरखौ गाबोननि दैदेनगिरि लिडार बानायनो थाखाय मोजां मानसि खालामनो थाखाय डक्टर इन्जिनियारिं खालामनो थाखाय दिनै जोंनि बै 6 बोसोर 7 बोसोर गोनां गथ' गोनां बिमाफोरा दिनै दख'ना फैला मोसायोब्ला बे गथ'निफ्राय मा टेलेन्ट फैगोन बे बाथ्राखौ जोंनि फैला जे बरगयारि बिथाङा रायजो राजानि सिगाङाव गुवारै बेखेवनानै फोरमायदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन गिदिं गिदा फैफिनबाय लंथं जुगा फैफिनबाय लंथं जुगा फैफिनबाय लंथं मदार्न जुग होननानै बर' बिमाफ्रा दख'ना बोखो मोसाबाय ससियेल मिडियायाव नंगौना नङा दे बेसे लासिंसिं बाथ्रा जाय बिमाया 7 बोसोर बैसोनि फिसा हिनजाव दङ जाय बिमाया 5 बोसोर बैसोनि फिसा हौवा दङ जाय गथ'नो गुन गोनां सोलोंथाइ होनांगौ दङ जाय फिसा हिनजावनो गियान होनांगौनि बोथोर मोनफैबाय बे बिमाया गावसो दख'ना बोखो ससियेल मिडियायाव मोसाबाय बेफोर गथ'फ्रा बोरै मोजां जागोन बे बिमानि फिसाया बोरै मोजां जागोन जोंनि समाजा बहा गोग्गो जागोन जोंनि गथ'फ्रा बहा गुन गोनां सोलोंथाइ मोनगोन नोंगोना दे रायजो राजा नोंथांमोन दा आं दहायनो बुंखादों आंनाव गाज्रिया थाजोब्बाय होनना ओइ गाज्रिखौ बुंदों आङो मेथाइआथ' बिदि थोनथाराखै मेथाइनि एलबामाथ' बिदि नंथारा मोसानाया खेबथामसो नायबाय आङो फैलाबायनाय दं नामाब्रा बेयावनो मोसानायावलाय एलबाम होननानै मानसिबो गैया दानिया जोंनि बिहामजोफ्रासो बिहावखौबो लाजिला बिफाखौबो सनमान खालामलिया सनमान होननाया मा बुस्थु बेखौनो बुजि मोनला दख'ना बोखो फेन्दा दिन्थि मोसाबाय ससियेल मिडियायाव होबाय 1 मिनिटनि उनाव बिहावाबो नुबाय 1 मिनिटनि उनाव बिमायाबो नुबाय 1 मिनिटनि उनाव बिदायाबो नुबाय थेवबो गाव लाजिला मानो बेबायदि जादों कारना मा दा होमबा जोंनि होख्राव बुंनाय खोथाया मिनिंलेस ओंखायनो आङो बुंला आंनिया जोब्बाय लेक्सारा नामा नङा होमबा दा मानो बेबायदि जादों जोंनि बिहामजो माने आं हाबा जायाखै दे दा बेखौ एसे नायबिजिरनांगौ दङ एसे सिगाङाव माखासे खोथा बुंलांदों दा जोंहा गामियाव समाज दंना गैया जोंनि गामिनि समाज बेबस्थाया माबायदि दा जोंहा बेखौबो साननो गोनां दं दा बेखायनो बुंनाया जों समाज दानायनि खोथा बुंदों न'खर दानायनि खोथा बुंदों नाथाय जोंनि समाज बेबस्थाया मा जादों जोंनि गामियाव समाज बेबस्थाया मा जालांखो दा बेफोरखौ नोजोर होनांगोन कारन जोंनि गामियाव बे सासेल' आइजो गैया सासेल' बिहामजो गैया बेहाल' गथ' गथाय गैया गामिनि गंफ्रोमबो न'खराव गथ' गथाय दङ जायफ्रा जोंनि भबिष्यत जों गेरेमसा हारि दानो नागिरदों बे गथ'फोरखौ थांखिनानै जोंनि फिसाफोरखौ थांखिनानै जायफ्रा दिनै लेखा फरायबाय दं क्लास 5आव फरायबाय दं 6आव फरायबाय दं 7 8 9 10 11 12आव फरायबाय दं बैसोरखौनो थांखिनानै जोङो जातिखौ गेरेमसा दानो नागिरदों मानोना जोंनि बे लाइमोनफ्रा जोंनि बे फिसाफ्रा जि जानो गोसो बेखौनो जानो हायो बिसोरखौ जों जि खालामनो गोसो बेखौनो खालामनो हायो बे लाइमोनफ्रा बे जोंनि फिसाफ्रा साफा जातिनि दैदेनगिरि जानांगोन जातिनि साफा गेदेर थुनलाइगिरि जानांगोन बिसोरनो डक्टर जानांगोन बिसोरनो इन्जिनियार जानांगोन मास्टार प्रफेसर साइन्टिस्ट एसएस आईएएस अफिसार जानांगोन मानोना बिसोरनो जानो हायो बिसोरनि अनगायै रावबो जानो हाया आरो जोंनि फिसाफोरनियाव बे टेलेन्टआ थै रोदा हाबनानै दङ दा बिसोरनाव बे टेलेन्टआ दङब्ला बिसोरनि गोरबो सिङाव हाबनानै थानाय टेलेन्टखौ जों बायजोआव दिहुनना लाबोनांगोन दा बायजोआव दिहुनना लाबोनो गोनांब्ला
बिमाया फिसाजोनि सिगाङाव बिमाया फिसानि सिगाङाव दख'ना फैखो मोसाबा बै फिसानिफ्राय मा टेलेन्ट ओंखारबोगोन डक्टर जानाय टेलेन्ट